चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारिनिफ्राय भुटान थांनाय लामानि थासारिया जोबोर गाज्रि जानानै थानायनि जाहोनाव गारि मटर खारनाय आरो ओनसोलनि थागिबिफोरनि हान्थिनायाव जोबोर जेंना जानानै दं होनना मिथिहोयो। मख'जाथावदि 31 नं माहारियारि राजा लामानि सामथाइबारिनिफ्राय रुनिकाटा जानानै साहाथिं दादगारि आरो भुटान हादोरनि गेलेम्फु थांग्रा बे लामाजों सानफ्रोमबो गोनांथार मुवा बेसादफोर लांलाय लाबोलाय खालामो। नाथाय बे लामानि थासारिया जोबोर गाज्रि जानायनि जाहोनाव सानफ्रोमबो गारि मटर जाब्रथाय जाबाय थायो होननानै मिथिहोयो। बेबादिनो बे समाव रुनिकाटा हिनजावसा फरायसालिमा खाथियाव भुटाननि गंनै ट्राक गारिया लामायाव थाबथाना थानायनि जाहोनाव लामानि दावबायारिफोरनि थाखाय जेंना नुजाथियो। गुबुन फारसेथिं लामानि सासे दावबायारि आरो ओनसोलनि सुबुङा गाज्रि जानानै थानाय बे लामानि सोमोन्दै ओरैबादि बुङो। माब्ला जाया बिलाय? मैया जादों। दा भुटान ट्राक बियो मोननै दा जायगा दाबसेयावनो खाथियावनो थाबथानानै दं। बे लामाया बोसोरनै बोसोरथाम जाबाय, बिदिनो खुनु रिपेयारिं थिग जाया आरो बिदिनो बानायब्लाबो आरो गोथौ जाफिनो आरोखि बे लामाया बिदि कन्डिसनाव दं आरोखि बे लामाया। नोंसोरथ' सामलाबा थांलाय फैलाय खालामो, माबायदि खस्थ' मोनो? बिराद उसुबिदा। दा सामथाइबारिसिम थांनो नों आधा घन्टानि बारा नांगौ। दा मा लुबैयो? दा बेखौ गोख्रै बानायोब्ला मोजां, बयनिबो पाब्लिकनि थाखाय थांलाय फैलाय ना, स्टुडेन्टफोर थाङो ना, आरो गार्जेनफोरा बोराय बुरै गाखोनो गारि गाखोनायाव एकदम उसुबिदा आरोखि, संख्ल' गाखोनो हाया बे लामायाव। बेसेबां गोलाव जागोन बिलाय बिदि गाज्रि लामाया? बे लामाया मथा मथि 13 किल'मिटारसिम दङ बे लामाया। बबेनिफ्राय बबेसिम थांनाय बिलाय? बे भुटान रड, सामथाइबारि टु भुटान। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।